जोंनि बिनानावनि फिसाजोंनो फैदों। जितु बे अडिसनखौ लादों बिथांमोना बे अडिसना बेसेबां मुलाम्फा गोनां जोंनि पाब्लिकफोरनि थाखाय बा न'खरनि सोरबा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बेसेबां गोनां बेसेबां मुलाम्फा दं बेखौ लानानै मुलाम्फाया दङ जेनेबा जेरावबो रोंखा राखा जाखाजोबनांगौ आरोना ओंखायनो बे मोनसे मडेलिंसो नङा होमबा मडेलिं औ ओरैनो मा खेथ्रआव माने रोंखा राखा जेनेबा गोरोंखा जानांगौ फरायनायावबो जेनेबा मडेलिं फेशन श' बेफोरावबो थानांगौ आरो मोसानाय जेनेबा गान खननाय बेफोरावबो आरो लेंगुवेजावबो औ जितु बेहाय माबा हाबाफारि जिथु लादों बेवहाय किसुमान फिस लानाय जायो नामा? फिसखौथ' एबाराव लानाय जायाखै लानाय जायाखै गासिबो सरकारनिफ्राय गासिनिबो सरखारनिफ्रायनो मदद होनाय औ बे अडिसनाव औ सोर आं नुजाफैदों फिसाजो फिसाला सानैबो सानैबो औ बेसेबां बैसोनि फिसालाया 8 बोसोर आरो फिसाजोआ 13 बोसोर सिगां समाव बिदि अडिसन होफेरदों नामा? होफेराखैमोन एबार फार्स्ट टाइम फार्स्ट टाइम माबायदि रोंखा राखा माबायदि रोंनानै बेयाव दा अडिसन बाहागो लाफैदों रोंनाय माने जेरावबो सोलोङाखै मबाइलाव नायै नायै खालामनानै होनायनि होननानै फैदों आरो बेबायदि प्रेक्टिसा मबाइलजों जादों औ नामा? मबाइलजोंसो जादों औ ससियेल मिडियाआव नायनानै बे आर'नाइनि एन्टारटेनमेन्ट बे माबायावहाय फेसबुकाव नायबाय ओमफ्राय बेलेग ओरैनो बै बाहेरानि फेशन श' बेफोरखौ नायबाय नायनानै सोलोंबाय आरो दाथ' अडिसना औ जागासिनो औ नङा होमबा जागासिनो रिजाल्टथ' दं मोनथ'वाखै ओहो मोनथ'वाखै फिस लानाय जादों फिसखौथ' लायाखै नङा होमबा? ओहो औ आसा माने गथ'फ्रा रोंनानै माने गाव एसे माने एक्सपिरियेन्स बारायनांगौ जेनेबा फरायनाय मानायाव गिदिर जायोबा जेनेबा फरायनायजों लोगोसे बेबो मोनसे पार्ट जेनेबा मोनसे जेनेबा बिसिनि पार्ट जानानै थालाङो आरो बेनि थाखाय आरो जोङो एसे लाथों होननानै दोनफैदों आरो होफैदों बाथाबारिनिफ्राय फैदों बाथाबारिनि सोरबा बेवहाय औ नोंथांनि आंनि न'खरनिफ्राय फिसाजो दङ अडिसन होगोन बेसेबां अडिसन बैसोनि होगोन 7 बोसोर 7 बोसोरनि औ मा आसा लानानै नोंथाङा बेखौ बेवहाय अडिसन होदों बेवहाय सोलोंनो एबा रोंनायनि फरायनायजों लोगोसे गावनि एक्सपिरियेन्स थांफानायनि थाखाय लाबोनाय जादों बिथांखौ इयुनाव मा जौगाहोनो थाखाय नोंथांमोना सानो उनावहाय गाव रोंलांबा मोजाङै मोजां जालांबा मोजां जालांगोन बेखौनो आसा खालामो आरो रोंलांगोन होननानै फरायनायजों लोगोसे थांफागोन होननानै बिनि थाखाय प्रेक्टिस बा माबा मोनसे सोलोंथाइ कचिं लादोंमोन नामा? कचिंआथ' आगोलाव लानाय जादोंमोन मदन महन डान्स स्टुडिअ'आव लानाय जादोंमोन आगोलावहाय बिदिनो सामार केम्पआव थांनाय बोसोराव लादोंमोन आंनि साननाय बायदिब्ला सोलोंनांगौ बयबो रोंनांगौ गावबा गावनि बेबो मोनसे सोलोंनायसो नालाय फरायनायजों लोगोसे थांफानाय